जतनो सारिग्याम तिनी चिंगिरो 48 करमसरा YTF नि अंगै थांनाय 7 तारिखो तुइदुगो जे इन्सिडेन्ट दंमानि चिनि TWF नि साकागो जे पुलिसनि लाठीचार्ज टियार गैस कोकजांमानि अबनि लगे लगे पाताल कोइना जमतिया जेबाबे बुबागारानि साकागो ककसिलचामानि तै चिनि MP रेबती त्रिपुरा जे बुबाग्रानो राजबारियो तालार गयतननाय एबा बन्दी खायतननाय हिनि सामानि अबनो तैचुं तिनि ककफिरनानि बागै चिंनि राजकजाक अबनि बागै चिं बेलेकेना खाखामो चिं 48 करमसरानि YTF तैचिनि सेन्ट्रलनि दंगो GS कृपेश देबबर्मा दंगो चिनि सेंट्रल सेक्रेटरी जिनेट देबबर्मा ब्लॉक प्रेसिडेंट नीरेन त्रिपुरा चिंग अपन टोटली 48 हुल YTF दंगो चिंग अपन खाखामो एबा कन्डेम खायो तानि इंगे चिंग आसारि माइया चिनि त्रिपुरा सारकनि बिसिंगनो चिनि त्रिपुरा सारकनो अबहाके कखाइमा सिलजाना हिनै चिंग नुखा चिनि पाताल कोइना तुइदुगो थांगय लामा कासुजाकमानि परियो एमन खाइबो बासन रखा जेबो साका चिनि बुबाग्रानो जे रेडी तंगि बुबाग्रानि बुमुंगै केस फाइल खेनाबे रेडी तंगि हिनै अन मे आं तिनि बरंग चिनि बुखु पाताल कोइना आं सानानि मुसुगो 12 हानि जेसु पेपार मिल तंगमानि 12 हागो जेसु पेपार मिल तंगमानि नु अ पेपार मिल दे पेपार ऑर्डर दि YTF एबा त्रिपुरा मथा बुबाग्रानि बे केस खेनानि जों YTF जों रेडी दंगो तै अबसि मिया त्रिपुरा हानि जे बासुरिक जे बाजेट अ बाजेटनि 60% 60% of budget no papers खालामनो लगे budget पेश खायदि जे त्रिपुरा मथा YTF नो केस खालामनो लगे जों राजि दंगो जों टिआर दंगो बासुं 2023 लास्ट 5 नि बागै अनबैना कोइनानि मुसुगो अबेलो गेले साना मुसुगो जे जों नुखारो चिनि MP रेबती त्रिपुरा बबतिनि बुबाग्राने एमन बे एग्रेसिवली बतिनि कक्सागा जे बुबाग्रानबो राजबारियो चबैतनानि बतिनि साइमानका अनमेतिनां संना मुसुगो तिनि चिनि MP ब सबनि फानबाय सबनि शक्ति बाय बतिनि चिनि बुबाग्रानो तिनि राजबारि चबैतनान साइमान तिनि जों बेलेकने खाखामो 184 जना शासनखानि राज्यत्व खैनाय स्वाधीन त्रिपुरानो जोंनो नायखलै दंनाय राजबंशनि पाइथाक चिनि बुबाग्रा अवश्य मिया जेपुरो भारत हागो ब्रिटिश र इंग्लिश शासन खाइ तंपुरो अजरागो चिनि त्रिपुरा सारनो नायखलै दंनाय चिनि बुबाग्रानि बसं